Ada Nizam, आंनिजों खनसे नाहरसाय। समायना, आं हारसिं सिरि थानो लुगैदों। बेनिखायनो आंनि जानगाराव थाथ'। थांगोन आदा, नों आंनिजों खनसेल' नाहरसाय। है! खनसे बुंबा मानो बुजिया नोंलाय? दिनै जुगामिनि हाबा, बेनिखायनो आंनि गोसोआ दुखु मोनदों। नोंथ' आंखौ बै समाव गोजान खालामखाबाय। अब्लाबो थैयाखै नोंनि गोसोआ। स' प्लिज, बेनिखायनो आंनि गोजानाव थाथ'। सोरहाबा जादों। नोंनि अनगा सोरहाबा जानो हानो। समायना, नों हाजारखि जुगामिनि राव लानानै रायलाया मानो, अब्लाबो आंनि गोसोखौ नों बोदोर खालामनो हानाय नङा। मानोना जोंनि बर' समाजाव बिमायनि फिसाजोखौ लानाय जेबो नेम गैया। बेनिखायनो आं नोंनि बेफोरबायदि रावाव गोजावनो हानाय नङा समायना। नों आंनि गोजानाव थां। Get out! Get out! आदा, नों आंनिजोंथ' खनसे नाहरना। हारि खोथाखौ जुगामि, नों जुगामि, नों जुगामि, निजोम, आं नोंनावनो थांगोन थानानै जुगामि, आंखौ निमाहा होदो निजोम। आं नोंनि सानैजों जों थानायजों। ओइ जुगामि, नों बेफोरखौ मा बुंलाबायदों? आंसो नोंनाव निमाहा बिनांगौ। आंनि बिनानावनि थाखाय नोङो बेफोरबायदि दुखु लानांगौ। निजोम, जुगामि, बिनिफ्राय जुगामि, बेफोर माबायदि जाखो? नोंखौथ' दिनै लांफैनो गोनांमोन। निजोम, जेब्ला जों बै समनिफ्राय गावस्रालायो अब्ला आफाया बे मुलिजोंनो बे गथ'खौ सिगिनांसिगोन आं। बहा थांदों बे? दाबो सफैलायै। र' फैगोरथोंसैल'। आफा, नों बे बथलखौ मानो लादों? बेथ' बिसनि बथलसो। औ, बियो बिसनि बथल। मानोना नोंसोरखौ रायनानै बुनानै जेबो लाब जाया। मानोना नोंसोरहाबो गावबा गावनि मिजिं दं, गोसोबायदि खालामनो। जों बिमा बिफायालाय मा? नोंसोरखौ जोनोम होग्राल'सो। बेनिखायनो आं दिनै नोंसोरखौ रायस्लायस्लाय बुस्लायस्लाय बे मुलिखौ लोंनानै सिरि थानोसै आं। खालाम नों गोसोबायदि। हर आफा बथला। हरना आफा। हगार आफा हगार। बुं आफा, नोंसिनि साननायखौ जाफुंहोनोब्ला आं मा खालामनांगौ? दिनैनिफ्राय आं नोंसोर मा बुङो बेखौनो मानिसिगोन। अब्ला खोनासं, नोमायाथ' गैखाया। नोमा गैयाब्लाबो गाबोन सासे सेंग्रा फैगोन। बे सेंग्राजों नोङो थांफाथारनांगोन। नाथाय आफा, निजोमा। बेनिखायनोथ' आं मुलि लोंनानै सिरि थानोसै होनदोंमोन। नों आंनि खोथाखौ मानिखानाय नङा होननानै। नों जुदि आंखौ बिफा सानोब्ला अब्ला नों निजोमखौ गारनानै आं फसायनाय सेंग्राजों थांफाथारनांगोन। जागोन दे आफा। बावनो हाया, बावनो हानाय नङा। हेलौ नोंथां, खोथाफ्रा जाजोब्बायमोन। नों गाबोन नोंसालाखौल' फाथायहरदो लांग्रोनो थाखाय, जाहाथे बे सेंग्राखौ बावगारनो हानाय बायदि। अके। बिनिफ्राय जुगामि, समायना माबोरै मिथिखो आरो आंखौ मा होनना लाबोखो? समायनाया नोंनि फारसे आरो गाव सहायनो हायैनि आंनिसिम फैदोंमोन। जेब्ला नों आंनि थाखाय ओंखाम जाया दै लोङा थादोंमोन, अब्ला बै सानखालि हा
आंखौ निमाहा होदो। नों आंनि थाखायनो बेफोरबायदि जाया लोङा दुखुआव थाग्रा जालांबाय। आं बे समावनो बुजिनाय मोनब्ला नों बिदि जानांनाय नङामोन। आदा, फै ओंखाम जायोसै, खुरखाबाय आङो। जाया आङो। नोंहा सनमान दंना गैयामोन? लाजिनाय दंना गैयामोन? बिदाखौ मोजां मोनो होनना बुंना लालाबायनो। आंनि गोसोआ दिनै जुगामिनि थाखाय दोरबो दोरबो खामग्लिगासिनो दं। नों बेखौ मा बुजिनो? आं नोंखौ बोजबनो हागौमोन। नों जाबाय आंनि आइनि बिदानि फिसाजो, माने आंनि आमाइनि फिसाजो। बिदिखौ आं बोरै बोजबना लानो हानो? आं गनायना लाबायानो दे। दानो सुबुं समाजा मा बुंगोन? आजिखालि फेसबुक इउटुबनि जुग, गाबोननो फेसबुक इउटुबाव नुगोन। अब्ला जोंनि बिमा बिफाया, नोंनि बिफाया, आंनि बिमाया मानसिफोरजों बुंजाबा, मानसिफोरनि सिगां सिगां बुंबा बेसे लासिं सिं। मेगनाव मोदै बोहैब्ला नों मोजां मोननोसै। जाया आङो, जाहैथां। आदा निजोम, नोंसोर आंनि थाखायनो गावस्रालायनाय जादोंमोन। आं समायलायो, आं नोंसोरखौ गोरोबहोफिनगोन। नै, हाब बेथ' माथो आदा फोथायसैलाय। मा खालामबाय थादों बेलाय? र' खाथियाव थांना रायलायहैनां। ओइ आदा, बेयाव मा खालामबाय थादोंब्रा? माथो हारसिं? माबालै फंबाय, टेनसनाव दं आङो। ओमफ्राय आदा, माबासो खोनादोंब्रा आं नोंखौ माथो खाहिनिफ्रा बोरैबा बोरैबिनो। औलै फंबाय, बिनि थाखायनो टेनसन जाना दं आङो। हैद, मा टेनसन बेलाय? मोनथिखाबाय आं। सिखारलाय दे, सिखारलाय। हाब फंबाय, माखौ मिथिखोब्रा नोंलाय? नों हिनजाव मोनगोनखाय टेनसन जायाखै होनदो? हैद, नोंहा हिनजाव मोनगोनखाय खुसि जादों होनदों। आंहा माजों फिसिगोन बेखौ सिन्था जानानै दं। फिसिनायखौनो गाबबाय। बिमा बिफाया जा जायो बेखौनो जाहोबानो जाबायना। हा नोंहानोथ' हिनजाव मोनबानोथ' जाबायना। बिमायाबो गैखाया जाहैबाय। दुब्लियाव माइ गायनो मानो ओंखाम संनो नांखासिगौ। दाथ' मा उफायबाव? बिफायानो हनै जर जबस्थि लायनो थिनबायबा लायनांखासिगोन। हाब, लायमानोसै होनबा? जाथारबायलै बिदिबा। दे थाब हाथायखौ उनना थायखानोसै आं। जानांगौआ दे। हाब, माबायदि जाखर मानसिफ्रा बेलाय। मानसिया मानि टेनसन। हैद, थांसै आं। जुगामि, ओइ जुगामि। मानो नांगौमोन? आदै, जुगामिया न'आव दंना गैया? फै, जिरायफै आदै। बेयाव जिराय आदै। आदै, आं बुजिखाबाय नों जुगामिखौ मानो नागिरना फैदों। नोंसोरबायदि बिफा गैजायिया जोंबायदि बिफानि साननायखौ नों मा बुजिनो? आदै, आंबो बुजिगौ बिफानि अननाया माबायदि। नाथाय मोजां मोनलायनाया बिदि गारनो होनबानो गारनो हाया। प्लिज आदै, जोंखौ बेफोरबायदि गावस्रा होनो दा सान। आंखौ बुजायनो फैनाङा गथ'। नोंखौ मोजां मानसि सानदोंमोन आं। माथो नोंलाय गिदिर मानसिखौ सनमानखौनो होनो रोङा। बिदिया आंनि फिसाजोखौ लांनानै बोरै सुबुं समाजजों गोरोबनानै जानो रोंनो? नै आदै, आं नोंसोरखौ बोखानोबो सानाखै। नों गावनावनो सोंनानै ला। जुगामि आइ, नै निजोम फैदों। ओरै फैलाय। मानो फैदों नोङो? आरो आंखौ मानो नांगौ? आंथ' नोंनि जेबो जाया। जुगामि आइ, नों निजोमखौ मोजां मोनमारो नामा? थार बाथ्राखौ बुं आइ। मोना आफा, गावसो मोजां मोनो जानो हागौ, नाथाय आं मोजां मोना। आंनि फानाव गोलैमारबाय फिसाजोआ। निजोम, आं मालाय मा खालामनो? आफानि बाथ्राखौ आं बारनो हायासै। खोनाबाय आदै, जुगामि आइया मा बुंखो? नङा आदै, बेहाय माबा मोनसे सोलो हाबनानै दं। आं जुगामिनि महराव नायनानै बेफोरबायदिखौ नुवाखै। जुगामि,
हागोन ना नों समाय लाना बुंनो आंखौ मोजां मोना होननानै? औ हागोन आं। नै नोंनि समाय लानानै बुंदों आं नोंखौ मोजां मोना मोजां मोना। जुगामि, बे नोंनि बुंनाय राव नङा। बेखौ नोंनि गोसोआ बुंनो थिनाखै। नोंखौ माबा मोनसे खालामथारदों। नोंखौ सोरबा दबथायना दोनथारदों। नोंनो सोरबा सोलो होथारदों। बुं जुगामि, प्लिज आंखौ मोजां मोनो होनना बुं ना। निजोम, नों जेरैबायदि आंखौ बुंनो थिनदों आं बुंखाबाय। आरो बेहाय मा सोलो थाबावनांगौ? आंहा साननैसोनि उनाव हाबानि थि जाखाबाय। आंखौ डिस्टार्ब दाखालामसै निजोम, प्लिज। जागोन जुगामि, नोंनो खुसियै थायै थां। थादो आदै। दाया सोरनि जाखो